गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गङिया बोरिमाखा गामिनि सासे आइजोआ गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गङिया बोरिमाखा गामिनि निजोम बसुमतारिनि बिसि एबा सासे गथ'नि बिमा अनसुलि बर'आ थांनाय 6 साननिफ्रायनो गोमाना दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला फिसाया सिक्किमाव खामानि मावनो थाहैयोमोन। बेयावनो रावबो गैयैखौ सुबिदा लानानै थांनाय सनिबार सानखालिनिफ्राय गावनि फिसायजों लोगोसे 7 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमालांदों। बेनिखायनो सोरबाफोर अनसुलि बर'खौ बहाबाफोर नुफ्लांबायोब्ला नैबे जानबुं नम्बर 8139973924 आरो 9101124002 आव फोरमायहरनो खावलायदों नखरनि आरो गामिनि मानसिफोरा। लोगोसे गावनि फिसानि आरो फिसायनि दुखु दाहाखौ गोसोखांनानै न'आव फैफिननो खावलायदों गामिनि थागिबिफोरजों लोगोसे आंगो फिसाय आरो बिफाया। आंनि मुङा निजोम बसुमतारी। आंनि जायगाया गामिया जाहैबाय बोरिमाखा। दा आंनि हिनजावा थांनाय सनिबारनिफ्राय गैया। आङो दा फन खालामदों, आं बेखौ दासिमबो खबरखौ मोनाखै। जाथि बंस'नावबो आङो खबर लादोंमोन, दासिम खोनानो मोनाखै। न'आव सोर सोर दं? न'आवहाय आङो दा फिसाजो आरो आं, ओमफ्राय हिनजाव आंनि। दा नोंनि बिसिया खारलांबा नों न'आव दंना गैया? आंनि बिसिया न'आव गैया। आं गुबुनावहाय सिक्किम होननाय मोनसे जायगायाव खामानि मावहैयोमोन न'खर सालायनो थाखाय। नों गैयियावनो खारलांदों? आं गैयियाव खारलांनाय जाबाय। नोंसोर सानैनि गेजेराव माबाफोर दावराव जादोंमोन नामा? दावरावआथ' जेबो जायाखै। बहाबा थांदों होननानै नों सन्देह खालामो? आं सन्देह खालामनाया एसे जुदा सानदों, आलासि जाहैदों होननानै सानदोंमोन आङो। ओमफ्राय दासिमाव फैयैखाय एसे आं आलदा सन्देह लानाय जादों आरो। सोरबाफोर खना खनला जेन'बा मिथिबायोब्ला खोन्थाहरनो हागोन। मबाइल नाम्बारा जाहैबाय 8099890852। अनसुलि बर'। नोंनि मा जायो? आंनि फिसाजो जायो। माब्ला खादा बे? बियो आं मिथिनायाव सानबासो जाबायदां, सानब्रै सानबा। मानो खारदों होननानै सानो? बिनि खारनाय जाहोनखौथ' आंबो थं मोनाखै। खारन बियो सोरबा हौवाजों खारफालांखो ना बबावबा थांनायाव गोमाहैखो, आं बेखौ बुंस'नो हाया। न'खराव सोर सोर दंमोन बिसोर? ओजोंहायबा हजोंहाय फिसाय दंमोन। फिसाया हरै गुबुनाव खामानि मावहैयोमोन, ओमफ्राय गाव थायोमोन न'आव। ओमफ्राय फिसाजो 7 बोसोरनि फिसाजो दङमोन। दा नोंसोर मा लुबैदों? आङो बिफा जानानै जे बे आंनि फिसाजोआ बबाव दङ दासिम, दा बेखौ आङो जाहाथे मोनबोफिनोब्ला मोजां जागौ होननानै सानदोंमोन आरो। रायजो राजाखौ बे समाव मा खावलायहरनो लुबैयो? रायजो राजाखौ बे समाव आङो रायजो राजानिनो मतामत लानानै आङो बेखौ मोनफिनजानो लुबैदों आरो। बे आंनि फिसा अनसुलि बर'खौ बबेबा जायगाफ्राव सोरबाफोर रायजो राजाफ्रा नुसनबाययोब्ला बायसान्सआव, जाहाथे आङो बेखौ मोनफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जाथायखौथ' आङो दहाय फुङावसो एसे मिथिदों। बे जायखिनाखि हिनजावनि बिफा, बियो फोरमायहरदों आंनि फननि गेजेरजों आंनाव फैथ' होननानै। बेयाव फैनानै मोनथिफैबाय बिनि फिसाजो जायनाखि गङिया मैनागुरि गोथै बुरिमाखायाव हाबा जाहैदोंमोन। बिनि फिसाया सिक्किमाव गावनि जिउ खांनो थाखाय, न'खर जिउ खांनो थाखाय, रांखान्थि जौगानो थाखाय खामानि मावहैदोंमोन। आरो बिहा फिसा हिनजाव 7 बोसोरनि दङ। नाथाय बियो फिसाय गैयिखौ खाबु लानानै खोनानाय मथेब्ला दावर लादों न'खरनि मानसियाबो, आरो फिसायाबो गुबुनाव थायो हिसाबै मैया फैदों फिसाया। मैया फैनानै खोनाफैबाय गावनि हिनजावा गैया, बहायबा आलासि जाहैदों नामा साननानै जाथि खुरमानाव खबर लाहरबाय। नाथाय खबर लासेयावबो मोनाखै, फना सुइस अफ। दासिम बुबाय थादों फनखौ, नाथाय सुइस अफ। दा 6 दिन जाबाय हिसाबै मोनसे न'खराव गिनाय फैदों। आङो गामिनि जानानै खावलायदों बेखौनो, बिथाङा जेरावखि थाया मानो
जेबो गिनांगौ गैया फिसाया हांख्रायदों बिथाङा सफैफिननांगौ फिसा उन्दैया गाबगासिनो दं ओंखाम जायाखै नागिरगासिनो दङ स्कुल फरायनाय फिउचारनि खोथा दङ उन्दैया बेखायनो अनसुलि बिनानावा जेरावखि थाया मानो जोंनि नैबे मिडियानि थ्रुयै मोनथिदोंब्ला बिथाङा जेरैखि जाया फैफिननांगौ जेबो गिनांगौ गैया जों सावरायनानै जोङो मोजाङैनो दोनफिनगोन दिनै फिसाया जेबो रोङा दिनै खामानि मावनानै जानांगौ हिसाबै दिनै न'खराव ओंखाम ओंख्रि संनायनि खोथा फिसाखौ जोथोन लानांगौनि खोथा न'खर दानांगौनि खोथा बिनि थाखाय बिथाङा प्रब्लेम जादों दा सोरजोंबा थांफादों ना मादों बेखौ जेबो बुंनो हास'वा नाथाय 6 दिन जाबाय हिसाबै सोरनावबा आलासि जाहैदोंब्लाबो दिनै बिब' बिदा फंबायफोरनाव आलासि जाहैदोंब्लाबो दिनै खबर लाजोबबाय बिथाङा गैया जाथि खुरमा खोन्थाहरदों फोरमायहरदों गैया होननानै नाथायब्ला जोङो दावर लानो गोनां जायो दिनैनि थारिखआव गोबां ससियेल मिडियायाव जों ससियेल मिडियायाव नायब्लानो दिनैनि थारिखआव बर' आइजोफ्रा गुबुन जाथिजों खारफानाय गावनि जाथिजों खारफानाय फिसा गोनां दोनखारलायनाय बे गोबां जागासिनो दं हिसाबै जोङो बेखौ बुंनो लुगैयो दिनै बर' समाजाव बेयो मोनसे कालसार बायदि जाना फैगासिनो दङ बेखायनो अननानै बिथाङा जेरावखि थायामानो फैफिननानै न'खर मोजाङै संसार जानांगौ प्रब्लेमा जेबो दावराव दावसि जायाखै होनना बुंदों न'खरनि बिफा आरो फिसाइया आरो जाथि खुरमायाबो जेबो दावराव जायाखै होनना बुंदों नाथायब्ला गोसोआव मा साननाय दं रावनिबो गोसोखौ मिथिया थेवब्लाबो खावलायदों बिनानावखौ आङो गामिनि जानानै एबा लकेलनि जानानै बिथाङा जेरैखि जाया फैफिननांगौ आरो न'खरखौ दाफिननांगौ आं बेखौ खावलायदों रायजो राजाखौ मा खावलायहरनो लुगैयो रायजो राजा जोंनि बर' जाथि रायजो राजाखौ आं खावलायहरनो लुगैदों मोनफ्रोमबो जायगायाव दिनै मिडियानि गेजेरजों बिथांमोना मोनथिहैगोन दा बिनानावखौ जोङो फटकखौ होखागोन बिनानावखौ जाहाथे सोरबाफोर नुसनबायोबा जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाया बिथांखौ नुसनबायोबा मबाइल नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों जे 9101124002